अरनाय 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता स्किमाव जाय बिथांमोना एप्लाइ बानायदों नोंथांमोना थाबैनो गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बिजनेस मावनो 10,000 रांखौ नोंथांमोननो फार्स्ट इनस्टलमेन्ट बहननानै होग्रोसिगोन। नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननानै आरोबाव बे 10,000 रांजों नोंथाङा मोजां खामानि मावनानै देखायनो हायोब्ला आरोबाव नोंथाङा 25,000 रां मोननायनि बेयाव गभर्नमेन्टआ रोखायै बाथ्राखौ बुंनानै होखादों। नोंथाङा थाबैनो मोनसिगोन। नाथाय गोबां मानसिफोरानो एप्लाइ बानायदों जानो हागौ, नाथाय गोबां मानसिफोरानो थालांगोन। जेरै PM किसानाव दासिमबो गोबां खेथियगानो रां मोननो हायाखै। नोंथाङा मोनसे प्रब्लेमनि थाखाय नोंथाङा रांखौ गोबां मानसिफोरानो मोननाय नङा। जेब्ला नोंथाङा सोगोन गभर्नमेन्टआ, अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे राङा हाबफैनाय नङा। नोंथाङा जानो हागौ बेंक एकाउन्टखौ फर्म फिलआप बानायनायाव नोंथाङा बेंक एकाउन्टखौ होदों, नाथाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे राङा डाइरेक्टयै हाबनाय नङा। नोंथाङा मोनसे सिस्टेम बेखौ नोंथाङा अपेन बानायनांगोन, अब्लासो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन। आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ देखायगोन। नोंथाङा बोरै नोंथांनि बे महिला उद्यमिता रांनि स्किमनि रांखौ नोंथाङा गावबागावनि बेंक एकाउन्टआव गभर्नमेन्टआ सोनाय लोगो लोगोनो नोंथाङा रिसिभ खालामनानै लानो हागोन। लोगोसे जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदानै नाम सोसनदों, नाम सोलायदों, नोंथाङा नैबेयाव गभर्नमेन्टआ बेनि लिस्टखौ गोदानै एड बानायदों। नोंथाङा जाय बिथांमोना बेबायदि नोंथांनि नामखौ चेन्ज खालामदों, एड्रेस चेन्ज खालामदों, बेंक एकाउन्ट डिटेल्स चेन्ज खालामदों, नोंथांमोना गावबागावनि डिटेल्सखौ रोखायै दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, बेबो मोनसे इम्परटेन्ट जानानै फैगोन। मानो होनोब्ला बेखौबो गभर्नमेन्टआ चेक बानायगोन नोंथांनि डाटाया गासैबो थिग दंना गैया। नोंथांनि डाटाया गासैबो थिग दंब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। गिबियावनो नायग्रोगोन जोङो नोंथांमोना मा खालामनांगोन। नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय महिला उद्यमिता रां स्किमनि रांखौ मोननो थाखाय लोगोसे जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन नोंथाङा बे रांखौ माब्ला मोननो हागोन। बेनि मोनसे मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौबो जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। दानिया जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदों, नोंथाङा जोङो बेनि डिटेल्सखौ जोङो गिबियावनो नायग्रोदिनि। जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना चेक बानायनांगोन नोंथांनि DBT नैबे बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि इनएक्टिभ खथैबा नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। नोंथांनि बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खथैनांगोन। नोंथाङा बेखौ आधार कार्डनि नोंथाङा पर्टेलाव थांनानै आधार कार्डनि पेजाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। आङो मोनसे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय मोनसे भिडिअ नुगोन। नोंथाङा बे भिडिअनि जोहै नोंथाङा गावबागावनि DBTआ बेबायदि एक्टिभ जानानै दंना गैया नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। बेखौ बुङो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक DBTआ बेबायदि एक्टिभ खथैनांगोन। बेबायदि इनएक्टिभ खथैबा नोंथाङा बे स्किमनि रांखौ सोब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम नोंथांनियाव बे राङा हाबफैनाय नङा। नोंथाङा थाबैनो बे प्रसेसखौ नायबानो जाबाय। आङो बे प्रसेसखौ गोबां भिडिअ बानायदों, थेवबो आङो बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय बानायबावदों, जाहाथे बिथांमोनाबो गावबागावनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानो हायो आरो सोनो गोनां रांखौ नोंथांमोना मोननो हायो। नोंथांमोना थाबैनो बेबायदि प्रसेसखौ नायबानो जाबाय। बे DBTनि थाखायनो गोबां PM किसाननि खेथियकफोराबो दासिमबो रांखौ मोननो हायाखै। नोंथांमोनाबो नैबे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ सोब्लाबो जुदि नोंथांनि बेबायदि बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ गैयाबा नोंथांमोना थाबैनो बेखौ इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंकआव थांनानै नोंथाङा मोनसे इण्डियान IPBP होननाय मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनांगोन। अब्लासो नोंथाङा बे DBTआ एक्टिभ जागोन। लोगोसे नोंथाङा जि बेंकआव नोंथाङा एकाउन्ट खुलिनाय दं, नोंथाङा बे बेंकआव नोंथाङा रिकुवेस्ट खालामनांगोन, नोंथाङा एप्लिकेसन हैनांगोन। नोंथाङा बे बेंक सेभिं स्टेटासखौ नोंथाङा एक्टिभ खालामनो थाखाय जुदि नोंथांनि बे बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खथैब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। जुदि नोंथांनि बेबायदि बेंक सेभिं स्टेटासा बेबायदि इनएक्टिभ खथैदों, अब्ला नोंथाङा बेखौ एक्टिभ बानायनो नोंथाङा थाबैनो बेंकआव जगाजग खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना बे महिला उद्यमिता स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना जुदि सेल्फ हेल्प ग्रुपआव डाटा चेन्ज खालामदोंब्ला, नोंथाङा गावबागावनि डाटाखौ चेन्ज खालामदोंबा, नोंथाङा बेखौ बोरै गोदान प्रसेसआव नोंथाङा अनलाइनै चेक बानायनो, नोंथाङा बेखौ बोरै नायनो, जोङो दानिया बेनि प्रसेसखौ नायदिनि।
नोंथाङा बेखौ नायनो थाखाय आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै नायनो हागोन। बेयाव अनलि जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव डाटा चेन्ज खालामदों, नाम चेन्ज खालामदों, मेम्बार एड खालामदों, बिथांमोना नैबे पर्टेलनि जोहै नोंथाङा इजियावनो चेक बानायना लानो हागोन। नोंथांनि बे गासैबो डाटाया अके थाबासो नोंथाङा सोनो गोनां रांखौ नोंथाङा मोननो हागोन। नैबे नोंथांनि डाटाया बेले बेजेबा नोंथाङा बेयाव रां मोननायाव प्रब्लेमाव गोलैनो हागौ। नोंथाङा बेयाव नोंथांनि डाटाया थिग दंना गैया, नोंथांनि ग्रुपनि डाटाया थिग दंना गैया, नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे रिपर्ट्सआव थुनानै होबानो जाबाय। जोङो बे रिपर्ट्सआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे एनालिटिकेल रिपर्ट्सआव नोंथाङा थुनानै होबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों, नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुप नैबेयाव थुनानै होबानो जाबाय। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे G1 नैबे SHG बेयाव थुनानै होबाय गिबियावनो। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि क्लिक बानायनांगोन। बेयाव जोङो दानिया बेयाव डिस्ट्रिक्ट मोनसे क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लगनि नामखौ बेयाव क्लिक बानायनांगोन, बेबायदि गावबा गावनि ब्लगखौ। दानिया नोंथांनि बेयाव पन्सायतनि नामखौ नोंथाङा बेबायदि क्लिक बानायनांगोन। जास्ट आं बेयाव डेम' क्लिक बानायदों। नोंथाङा बेबायदि गावबा गावनि एड्रेसाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव भिलेजनि नाम नोंथाङा गावबा गावनि भिलेजनि नामाव क्लिक बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों। नोंथाङा बेयाव क्लिक बानायबानो जाबाय। गावबा गावनि बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम थागोन। दानिया नोंथांनि बेयाव गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि डिटेल्सखौ नोंथाङा नैयाव नायनानै लानो हागोन। नोंथांनि मेम्बारनि कड, मेम्बारनि नेम, फादार हासबेन्ड नेम, जेन्डार, ससियेल केटेगरि, डिसेबिलिटि, नैबेयाव नोंथांनि रिलिजियन, नैबेयाव कास्टनि केटेगरि, नैबेयाव PIP केटेगरि नोंथाङा बेबायदि नायनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा नैबे डाटायाव नोंथांनियाव क्लियार नोंथांनिया थागोन, अब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। जाय बिथांमोना नाम्बारसो नैबेयाव डाटा चेन्ज खालामदों, मेम्बार सोसनदों, एड्रेस चेन्ज खालामदों, नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव बेयाव नायनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि আপডেটखौ जोङো নাইদিনি। লাখপতি বাইদেউৰ ফৰ্ম আমি ফিল আপ কৰিলো নে নাই? কৰিলো। বেংকৰ একাউণ্ট ঠিক হৈ আছে। ইলেকশ্যনৰ ঠিক পিছতেই টুপুং কৰি এদিন আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকা সোমাই যাব। ঠিক আছে? এই 10,000 টকা আপোনালোকে ভালকৈ খৰচ কৰিলে আমাৰ পৰা আৰু 25,000 টকা পাব। 10,000তে শেষ হৈ নাযায়, আৰু পাব। এতিয়া আমাক প্ৰথম কি দিলে? ৰেচন কাৰ্ড দিলে। ৰেচন কাৰ্ডত আমি কি পালো? যে 5 কেজিকৈ বিনামূলীয়া চাউল পালো।